बिश्वकर्मा फुजायाथ' सफैबायानो गरसे गरनै खामायना लाखायाबा जाला थगाय थसिबाबो नैबे सारोन बाबानि खायदा बोरायखौ बाहायाबा जाला आं मालाय मा होनबावनो गासिबो बिदिनो जोबखासै आंथ' मिन्थिया दाबो बेबा माबायदि मालायबा माबायदि बावहायनो थाहैफ्लानांसिगोन आं बावहायनो थाहैफ्लानानै फुजा होफ्लानानै सोरखौबा लुथिनांसिगोन आं ओइ फुजारि बाबु दे आंनि गारिखौ फुजा खालामना हरदो दे दानिनो गैयालै माथो रावबो सिख्लाफ्रानो गाखोथारा ओरैबायदि फुजा खालामना हर दे आंनि गारियाव खालि सिख्लाफोरल' गाखोनाय खामानि गैयै बे सोमला जिमानोसै बिसिनि अनगाथ' रावबो गाखोखाला खोनासं बाबु फुजा खालामनायनिबो माखासे पेकेजफोर दं सेथियावनो जाहैबाय नर्माल फुजा 500नि बावहाय खालि फुजाल' जागोन नैथियावनो जाहैबाय सिलभार फुजा 1000नि बावहाय नोंनि गारिया मालाबाबो स्क्रेच जानाय नङा थामथियावनो जाहैबाय प्लेटिनाम फुजा 2000नि बेवहाय नोंहा जेरावखि थाङा मानो गारिया पामचार एबा लामा ससेयाव थाव जोबना लासिंसिं गारि नारनांनाय नङा आरो ब्रैथियावनो जाहैबाय प्रिमियाम आल्ट्रा प्र मेक्स 5000नि बेवहाय नोङो जि सिख्लाखौ फसायो एबा जायखौ नोङो नोंनि गारियाव थिखोफानो लुबैदों बेखौनो थिखोनो मोनगोन फिसा आरो लोगोसे सिख्लाफ्रा खालि नोंनि गारियावल' सेलफि लागोन फट' लागोन आरो नोंनि गारियाबो फेमास आरो नोंबो फेमास होमबालाय दे फुजारि बाबा नों बेखौ लागायथारदो फुजाखौ आल्ट्रा प्र मेक्स ना मा होनो फैसाखौ नों जेबो जिंगा दासि दे होमबालाय ओम जारिलं दाउसा मासे गां दं साहानि सानजानि खोलानि सोनाबनि दाउमा दाउसा मोदायजो जोला गासैबो फैनानै नैबे खावलानि गारिखौ बोर होलांदो ओम शान्ति आरो लोगोसे जेसेबां समायना सिख्लाफोर दं खावलानि गारियाव खिथु उनाव खारफा होजोबनांगोन ओम शान्ति जाबाय फिसा फुजाखौथ' होखांबाय दा नोङो आंनो गुरुमान गुरुदक्षिणा 5000 होनांसिगोन नोंजों सिख्लाफ्रा गामोननिफ्राय खारफाजोबसिगोन गारियाव गाखोनो जागोन फुजारि बाबा नों आंनि मोनसे लास्ट खामानिल' मावना होबावदो मा लास्ट खामानि बेलाय आंनि लोगोआ गाव सिं साना फैनो हायैखाय दहाय फुजारि नागिरबाय थादोंमोन ओमफ्राय गाव आंखौ लोगो मोनबा नों नुबा थिनहरलाय होनदोंमोन बेनाव लास्ट फुजा खालामहैदो ओमफ्राय फैसाखौ बेयावनो लादो आंनाव दा केस गैया नै बेनो फुजारि बाबा आंनि लोगोनि गारिया नों फुजाखौल' होग्रोदो ओइ बाजै दांदुलि सोमला आदाखौ थिनहरदो नै फुजारिखौ लाबोबायमोन आं र' फुजारि बाबा नों थाथ' आं केस लायना फैनि बैनो आंनि न'आ दे थाब लायना फै आंहा बारा सम गैया आरो दस्रायावबो फुजा हैनांगौ आंहा जागोन फुजारि बाबा नै खारथारलांबायबो नै खारथारबोबायबो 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 फैसाया लाबोद' फुजा होखांबाय आं नै फैसा मानि फैसा हाब फुजारि बाबा नोंखौ मन्दिरनिफ्राय होखारहरबाय नामा माथो न'सो मागिखो फुजानि फैसा गारि फुजा होनायनि गारि फुजा होनायनि आंनाथ' जेबो गारियानो गैया अबे गारि फुजा होनायनि बाथ्रा बुंदों नोंलाय गैया ओहो होनबा बियो आंखौ थगायलांबाय फुजारि बाबा आंथ' बिदि अयनाय खामानि मावफेरालै जानो हागौ नोंखौ सोरबा बेबुकुब बानायलांबाय औ नंगौ फुजारि बाबा जोंनाव साइकेल गंसेयानो गैया आरो गारियाथ' गोजाननि खोथा साला सारेन बाबा नंखाय फुजारि जाफ्लाना थाखा फैसा लुथिनो सानदोंना नोङो आल्ट्रा प्र मेक्स फुजालायनो बाह आंबो खावब्ला आल्ट्रा प्र मेक्ससो